आङो गारजेन हिसाबै जाबायदि डिउटि खालामनांगौ बा माबानांगौ फिसालाखौ जिबायदि जोथोन लानांगौ बिदि लानो सेस्था खालामदोंमोन आरो जथेस्थ' लादोंबो। बेनो नांगौ बायदि समखौ फरायनायनि सुबिदाखौ होदों आरो नांगौ बायदि जा मुवा बेसाद नांगौनि जखानिल' बायना होदों। मोनसेबो गाननाय जोमनायानो जा जानाय लोंनायानो जा एसे बारा होआखै, मोनसेबो थाखा फैसाबाबो बेनो एभेलेबल होआखै। जिबायदि नांगौ बेखौ गथा गथा बाहायना होदों आरो बेखौ आङो गारजेन हिसाबै जे गाव डक्टर जागोननायखाय डक्टर जानोब्ला माबायदि राहा लामा लानांगौ, बोरै फरायनांगौ, बोरै मानांगौ, बेखौ गेजेर गेजेर आङो गुबुनफोरनिफ्राय सोंनानै बेनो माबा होबाय थादों आरो एडभाइस होबाय थादों बा खोन्थाना होबाय थादों। बिदि खालामनांगोन, बिदि फरायनांगोन, बेसेबां फरायनांगोन, माबायदि फरायनांगोन, बेफोरखौ होबाय थादोंमोन। दा बेबायदिनो जोबथारनायाव दिनै आंनि फिसा हरेना दिनै 720नि मादाव 618 नम्बर लानानै देग्लायनि 2023 मायथाइनि निट एन्ट्रेन्स आनजादखौ पास खालामनो हाबाय। बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। आङो गारजेनफोरखौ बिनि सायाव खावलायनो लुबैदों, नांगौनि बारा जेबो होनो नाङा। सासे फरायसाया गावनि थांखिखौ जाफुंहोनोब्ला फरायनायनि बादै जेबो बेलेग लामायानो गैया। नोङो जुदि बाइक होयोब्ला बा मोजां गाननाय जोमनाय होयोब्ला बेखौ गाननानै बहा थांनो, सोरनो दिन्थिनांगोन ना बियो। गाननानै बेरायथिंनो समानो गैया, फरायथारनांगोन बियो। दा बेखायनो जोंनो नांगौनि बारा गाननाय जोमनायखौबो होजाया, नांगौनि बारा जानायखौबो होजाया। मबाइलफोरखौथ' जोङो नाङानो होननानै बुंजायो फरायसा हिसाबै। न'खराव थाखायो मबाइला, सोरदोबा माबा मोनसे रायलायनांगौबा मानांगौब्ला होनांगौ, हारसिङै होजाया आरो लेपटपफोरावबो बाराद्राय बेस्थ' दोनजाया। बबे टाइमाव मबाइल नायनो, बबे टाइमाव फरायनो, बबे टाइमाव टिभि नायनो, बबे टाइमाव बाइक सालायनो, बिदि जायो नालाय। आरो बबेबा थांनो गोनांथ' एसेबां गैयानो। नांगौ जायोबा जों गारजेनानो होफैनांगोन। जोङो नांगौ, जोंनो फरायसाफोरनो जों गारजेना नैबेखौ होनांगौ। आंनि बायदिब्ला जे बेराम आजार जायोबा नांगौ जखानि जाबायदि मेडिसिन होनांगौ बेखौ होनांगौ। जानायाव जाहाथे मोजाङै जानानै देहाखौ गोग्गो लाखिनो हायो बेखौ नांगौ बायदि होनो हानांगौ आरो गाननाय जोमनायखौ नांगौ बायदिल' होनांगौ। ओमफ्राय बे जेरै उपेरा जानाय, ओमफ्राय आरो उपेरा बेसादफोर जेरै जोंनो मबाइलानो जा माबायानो जा, बे बाइकफोरानो जा, बेफोर एसेबां गोनांथि गैया। बेखौ उनावहाय गावसोर साक्सेस जाखांबा देनांहाय एसे बुजिनो हानाय जायोब्ला, गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हानाय जायोबा बाहायगोन मालाय। बेबायदि बाहायनानै साक्सेस जागोन। बेनिखायनो आं बेखौ बाराद्राय अभार बाहायनो होनो नाङा होननानैसो खावलायनो नागिरदों आरोखि। नङाब्ला सासे फरायसाया फरायनाय समाव फरायबाय, सानसे समाव बारा सम गैयाना, फरायनोबो नांगोन बियो मोजाङै, उन्दुनोबो मोजाङै नांगोन, जानायाबो थिग मथे जानांगोन। जुदि बे समावनो जुदि नोङो मबाइलबो होयोब्ला, मबाइल जुदि 1 घन्टा जुदि बाहायोब्ला, सोरदोबा रायलायनानै थांहोयोब्ला, टिभि जुदि 1 घन्टा नायनानै सम थांहोयोब्ला, कम्पिउटारनि जुग होना कम्पिउटाराव जुदि 1 घन्टा जुदि सम थाङोब्ला बबे समाव फरायनो, समानो गैया जायो। जुदि बाइक दं होनना ससे मेन्टेलखौ बा मेलेमखौ फ्रेस खालामनानै जुदि बेरायथिंनो थाङोब्ला बायदि जोङो नुथाय नुबोगोन, बायदि जों खोथा खोनाबोगोन, बाहेरायाव ओंखारलांनाय लोगो अब्ला जोंनि फरायनाया स्थिर थाया। बेनिखायनो आं सानदों फरायनो थाखाय फरायनो नांगौ मुवा बेसादखौल', जेरै लेखा खोलोम बायदि बेफोरखौ जिबायदि नांगौ बिदि होनांगौ। आरो समखौ जोङो गोग्गो लाखिनो थाखाय जोंनो जथेस्थ' उन्दुनांगौ, उन्दुनोबो होनांगोन। नङाब्ला टाइमा ओरैनो मिसइउस जागोन ना। बेनिखायनो जों जाहाथे समखौ मिसइउस दा खालामथों, आं गारजेनफोरखौ एसे साबधानै फिसाला फिसाजोफोरखौ जोथोन लानानै टाइमखौ मोजाङै इउस खालामो, बेखौसो खावलायनो लुबैदों आरोखि मा। आरो नांगौनि बारा जायखिजाया मुवा बेसादखौनो होनो नाङा आरोखि मा। थाखा फैसाखौबो एभेलेबल होनो नाङा, मुवा बेसादफोरखौ एभेलेबल होना जखानिल' होनांगौ। आं बेखौनो खावलायदों आरोखि।